जोंनि खैलामैला प्राइमारि हिसाबैहाय जोंनि BPF पार्टियावहाय माबायदि आवगायनानै दं सारा एसे फोरमायना होदो। गिबियावनो खुलुमग्रोबाय आरो लोगोसे दिनै जोंनि खैलामैला BPF प्राइमारिनि जानानै जोङो दिनैहाय नैबे प्राइमारि अफिसावनो जोङो दिनैहाय जोंनि खैलामैलानि सिङाव थानाय जोंनि प्राइमारिनि गासै सोद्रोमाफोरनो जोङो मोनसे बेबायदि मेसेज हरनो सानदों। दा दिनै थांनाय दिननिफ्राय जोङो BPF हिसाबै जोंनि नैबे खैलामैला प्राइमारियावहाय जोङो जयनिं खालामनाया 270 जोङो जयनिं खालामनो हाबाय। दा जोङो थांनाय MCLA इलेक्सनाव BTCनि इलेक्सनाव जोङो एसे जेननानै दङमोन जोंनि खैलामैला प्राइमारि हिसाबै, खिन्थु जों दा देरहानायखौ जों नुनो मोनदों जोंनि दा जयनिंखौ नायनानैहाय। दा बेखायनो जोङो सानदों जोंनि बे खैलामैलानि सिङाव थानाय जोंनि गासै गामि ओनसोलाव थानाय जोंनि रायजो राजाफोरखौ जों खावलायहरनो सानदों, जोङो बेलेग पार्टियावहाय थायालासिनो दानि जोंनि रुलिं गभर्नमेन्ट जि BPF हानजानि जि सरकार, हाग्रामा सारनि दैदेननाय सरकार, बेवहाय फैनो थाखाय आरो जोंनि दिनैनि नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जों खावलायनो सानदों। गोदाव सोराव थायालासिनो जोंनि पाब्लिक जाम्बा जाम्बिखौ माखासे इउपिपिएल खालामनानै थानाय मानसिफ्रा, लिडारफ्रा बिथांमोनखौ बेबायदि मोनसे मिसलिड खालामनानै दङ। बेखायनो बे चेनेलखौ नायनायनि गेजेरजों बिथांमोना जाहाथे बुजिनानै जोंजों कन्टेक्ट खालामो, जोंनि प्राइमारिनि लिडारफोरजों लोगो लायो एबा जोंनि BPF हानजानि मानसिफोरजोंहाय लोगो लानानै जाहाथे थाब कन्टेक्ट खालामनानै नैबे साननै सानथामनि बे समावहाय जाहाथे जोंजोंहाय बेबायदि जगाजग खालामो। आं बेखौनो प्राइमारिनि जानानै BCDCनि जानानै आं खावलायहरनाय थाबाय। आरो जोंनि 16 नं निसिमा हिसाबैहाय जोंनि BPF-आवहाय माबायदि कन्डिसन जानानै दं एसे फोरमायना होदो। जोंनि बे 16 नं निसिमा समस्तियावथ' जोङो ओरैनोब्लाबो देरहाखानायखा। जोङो बुंनो थाङोब्ला थांनाय जि BTC इलेक्सनमोन, जोंनि केन्डिडेट हिसाबै जोंनि जेम्स सारमोन। दा सारानो 2900 बेबायदि मार्जिन लानानै जोङो देरहासार खालामनो हादों। आरो दाबो जोंनि खैलामैलाल' नङा, अल जोंनि बे निसिमा हिसाबै बहुद जयनिं जाबाय, गैयाबाबो 1500सो फैबाय। बहुद मानसियानो बुजिबाय। आरो बेल' नङा, जोंनि पाब्लिकफोरल' फैयाखै, बहुद नेता बिसोरनो फैबाय आरो जोंनि BPF-आवहाय। 125th एमेन्डमेन्ट जानाय इन्टारिम गभर्नमेन्ट जानायनि सिगां जे बे बिथांमोना रन्जन दैमारिखौ बे BTR-आवहाय चिफ बानायनायनि खोथा होदों। दा बिनि सायाव सारा मा बुङो? बेनोथ' ओरैबायदि, दा आं ओरैबायदि सोंहरदों, जोंनि गेदेर गोलावफ्रा बुंदों आरो जोंनो खोन्थानाय बायदि, दा बे 125th एमेन्डमेन्टआवहाय बियो मावफुंजायोब्ला BTC सरकारा बायो होननानैबो लिरनाय गैया। आंबो एसे लोहाबनानै नायहांदोंमोन, खिन्थु बेबायदि गैया आरो। ओमफ्राय दा रन्जन दैमारि सारखौ जों मानसि हिसाबै जोंबो गासैबो मोजां मोनो। बियो गोबां जोंनि बर' हारिनि थाखाय सासे दावहारु होननानै जोङो मिथिनो मोनो आरो जों नुबोदोंबो। दा बेखौ लानानै राजनितिक खालामनाया बियो एकदम मोजां नङा आरो। माने थांनाय 5 बोसोर सलायबाय इउपिपिएल सरकारा। 5 बोसोर सरकार सलायनायावबो दिनैसिम बिसोरो 5 बोसोर सरकारावहाय रन्जन दैमारिजों लोगोबो लाहैयाखै। रन्जन दैमारि सारनि फंसेबो बाथ्रा बुंनाय जों नुनो मोनाखै। बरंस 20 दिननि थाखाय लिभ लानानै फैदोंमोन रन्जन सारा। बेयाव अनजलि दैमारि बायद'खौहाय हांख्रायहोहरदोंमोन, प्रमद बर'नो, ओमफ्राय दिपेन बर', ओमफ्राय लरेन्स इस्लारि, बिथांमोननो बेबायदि मोनसे इनभिटेसन हरदोंमोन। 20 दिननि गेजेरावबो बिसोरो साथामखौ लिंहरनायावबो सासेबो बिसोरो नुजाथिनो हायाखै। नैबेयावनो जों बुजिनो मोनो। दिनैसो मोनसे बाथ्रा गैयैयाव, इलेक्सन गेलेनो माबा मोनसे कन्टेन्ट मोनैयाव रन्जन दैमारि सारखौहाय बिसोरो पलिटिक्सजों लांनानै बेबायदि खालामनो गोनां जादों आरो। बेखायनो आं सानो बेबायदि खालामनाया बिसोरनि थाखाय बिराद, बे बाथ्राया बिसोरनि थाखाय गाज्रि जागोन आरो। मोनसे सोंलु, गासिबो जोंनि बे निसिमा हालामनि बा सिडली समस्तिनि जायफ्रा UPPL खालामनानै दं बा गुबुन गुबुन पार्टियाव दङ, बिथांमोनखौ मा खावलायनो सानो आदा? दा बेखौबो जोङो खावलायनो सानदों। आं एसे सिगाङाव बुंखानाय बायदिनो जायफ्रा UPPL खालामनानै दङ
कंग्रेस खालामनानै दं बिथांमोनाबो जोंनि जे एनडिए सरकार जोंनि बिटिसि हालामावहाय दा 15टा सिट दङ 11टाखौ जोङो बिटिएफ हिसाबै लादों मोनब्रैखौ एनडिए हिसाबै जोङो बिजेपिनो हगारदों दा गतिके आङो खावलायनो सानबावदों जोंनि सारा बिटिसिनि जोंनि रायजो राजाफोरखौ आङो खावलायनो सानदों जोंनि निसिमानल' नङा जोंनि 19 नाम्बारनिल' नङा गासैबो नैबे मिडियानि गेजेरजों एबा बे माबानि इउटुबनि गेजेरजों जोंनि बिटिसिआव थानाय गासै रायजो राजाफ्रा जोंनि नैबे एनडिए सरकारखौनो भट होनानै नांगोलनि सावगारियाव भटखौ होनानैहाय थुनानैहाय जाहाथे जयजुक्त खालामो आं बेखौनो खावलायहरबाय लोगोसे देरहानाया 100% जोंनि 19 नं बे सिडली चिराङावबो जोंहा फानिराम सार बिथाङा सारा जों ओरैनो उइनार जाखाबाय बुंनो थाङोबा जों दा देरहाखानायनि माबा मोनसे जोङो रंजानानै बमा थमा गावनोब्लाबो जों हायो दा जों बेखौ बुंनो हायो जोंनि बे 19 नाम्बारनि जोंनि फानिराम सारा ओरैनो उइनार जाखाबाय बेखायनो जोंनि बे 15टायावबो 15टा जों गथा जों देरहाहोनो जों बेखौ नाजागासिनो दं आरो देरहानाया 100% अब्ला इन्डिया देरहाखागोन अब्लाथाय माथो थाबावनो ना अपोजिसनाव माथो थाबावनो फैदो बिपिएमआव फैदो ओमफ्राय नै जोंना खाथिथारसै निर्बाचनाबो बयबो बिपिएफआवनो भटखौ होदो ओमफ्राय इन्डियाखौ सरकार दाहोदो दे बै मोनसे